सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि 7था दखरा आफाद बे दखरा आफादनि मावथिफोरखौ लानानै दिनै गुबुन गुबुन दखरायाव मा जेंना दङ बे जेंना जेंसिनि सायाव जों गुवारै सावरायो। जिहेतु 2026 मायथाइनि जानुवारि दानाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माया धेमाजि जिल्लानि नैबे सिमेन्ट सापरियाव जागोन। बेखौ लानानैबो जों दिनै जोंनि मावथिफोरजों जों सावरायलायदों। दा गुबुन गुबुन दखरा आफाद 7था दखरा आफादा गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव नैबेयाव बिथांमोना हाइलाइट होदों। गाहायै सोलोंथाइनि जेंना जिहेतु भेन्सार स्कुलनि प्रब्लेम्स बे प्रब्लेम्सआ दाबो दङ। बिजाब मोनैनि जेंना बे जेंनाया दङ। जोङो एबार नायदों जे एप्रिलनि दिनै 6 अक्ट' जाबाय दासिमहाबो लागै जिहेतु फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि बर' बिजोंनि जि बिजाब बे बिजाबा मोनहैयाखै। बे जोंनि खोब गिदिर जेंना महरै दिनै जोंनि गेजेराव ओंखारथिदों। बिनि बागै जोङो दिनै गुवारै रायलायदों। बिनि अनगायै भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। जिहेतु आसाम सोरखार, मिरु सोरखार आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद गासै लोगो नांनानै बिटिआर एकर्ड सहि खालामदोंमोन आरो बे बिटिआर एकर्डनि 6.3 मथे बर' बिजोंनि भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोबनांसिगौमोन। खिन्थु 5 बोसोराव आगान सुरबाय दासिमबो जायाखै। बेखौ लानानै जोंनि मावथिफ्रा खोब दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बे आयदाखौ थाबैनो सुस्रांनांगौ नैबेनि सायाव जोङो सावरायदों। जोङो गभर्नमेन्टखौ बे बेलायाव गोबां खेब बुंबाय, खिन्थु गभर्नमेन्टआ दिनैसिमबो मावफुङैखौ जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादा दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। आरो जिहेतु फैबाय थानाय जि एमएलए इलेक्शननि सिगां दा जोंहा पन्सायतनि इलेक्शन जागोन। बे पन्सायत इलेक्शनाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा जों मारै बाहागो लागोन बिनि सायावबो जोंहा दिनै सरसा जादों आरो बिनि बागै जोङो मारै बाहागो लागोन बिनि बागै मोनसे डिसिसनाव जोङो फैगोन आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे मोजां थासारिजों खोब मोजां आब्रुथियै नैबे जिथु पन्सायत बिसायख'थिया फैगासिनो दङ बे पन्सायत बिसायख'थियाव बाहागो लायो आरो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादाबो बे पन्सायतनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ नायगोन आरो बिनि बागै जोंबो खामानि मावगोन।